मीडियानि बयबो लोगोफोरनिसिम दिनैहाय गोथार हनुमान जयन्तीनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै जोंहा UPPL हान्जानि सान्थौ सानस्रि लोगोसे जोंनि बिटिआर सरकार जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय बिटिआर सरकारनि हाबाफारिफोरखौ मावनाय दांनायफोरखौ मोजां मोनफ्लेथारनानै जोंनि बिटिआर ओनसोलनि कंग्रेस कोअर्डिनेशन कमिटिनि चिफ कन्वेनर लोगोसे चिरां डिस्ट्रिक्ट कंग्रेस कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि एडमिनिस्ट्रेशन बिथांनि दैदेननायाव कंग्रेसनि गोख्रों आरो गागि 39 सा दैदेनगिरिफोर जोंनि UPPL हान्जायावहाय जइन जाफैदों। बिथांमोना कंग्रेसखौ नागारनानै दिनै UPPL आव जइन जाफैबाय। UPPL जइन जाफैनायाव जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय प्रमद बर' सारनि नुजाथिनायाव दिनै बे जइनिं प्रग्रामा जादों। जोङो बिथांमोनखौ जोंनि UPPL हान्जायाव गोसो गोरबोजों जों बरायनानै लाबाय आरो इयुनाव जयैनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि बिटिआर ओनसोलनि मोजांनि थाखाय जौगानायनि थाखाय गोजोननि थाखाय बयनिबो माने गोजोर जौगानायनि थाखाय हाबा मावलांनो थाखाय जों बिथांमोनखौ बरायबाय। बे समाव आङो जोंजों दिनै UPPL आव जइन जाफैनाय बिथां जोंनि कंग्रेस चिरां डिस्ट्रिक्ट कंग्रेस कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि अमिय नार्जारि बिथांखौ फंनैसो बुंनो थाखाय आं खावलायबाय। गिबियाव मिडिया नायगिरि नोंथांमोन बयखौबो आङो साबायखर बावनाय थाबाय आरो मिडिया बयखौबो साबायखर बावनाय थाबाय आरो गिबियावनो हामबायनो मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार आरो लोगोसे मानगोनां UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि सार आरो जोंनि UPPL दोलोनि मानगोनां आरोबाव नेहाथारि गाहाय नेहाथारि माधब छेत्री सार आरो जोंनि महिला बायद' बिथांखौ हामबायदों। आङो दिनै खुब गोजोननाय मोनदों। जोङो गासै 39 सा जोंनि चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनिफ्राय जानानै जोङो बिटिआर कंग्रेसनिफ्राय जानानै जोङो UPPL दोलोआव जोङो दिनै जइन जानाय जाबाय, दोलोआव हाबनाय जाबाय। आङो चिरां जिल्लानि कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारिमोन। बेजों लोगोसे आंखौ 2024नि थाखाय बाक्सा, चिरां आरो क'क्राझार जोङो मोनसे जुथुमा जों जिरायनानै बाहाय MP केन्डिडेट महरै बिथांमोना प्रप'ज खालामदोंमोन। दा आङो सासे MP केन्डिडेट हिसाबै दंमोन कंग्रेसनिफ्राय आरो बेजों लोगोसे जोङो माखासे जिल्लाजों जिरायनानै BTCनि थाखाय जोङो मोनसे कमिटि जों दादोंमोन, बिटिआर कंग्रेस कोअर्डिनेशन कमिटि। बेयाव आंखौ नेहाथारि कनभेनर हिसाबै दोननाय जादोंमोन, चिफ कनभेनर हिसाबै नेक्स्ट टाइमाव। दा आङो बेखिनि दायित्व लानानै आङो कंग्रेसाव आङो बहुद बोसोर दंमोन आरो कंग्रेसनि गोबां आं खामानि मावबाय, जिल्लानि खामानि मावबाय, गासै मोनब्रै जिल्लानिबो खामानि मावबाय। बिटिआर कंग्रेसखौ डेभेलप खालामनो आरो दैदेनलांनो आरो डेभेलप खालामनो होननानै जोङो गोसो होनानै मावदोंमोन आरो खस्थ' लादोंमोन, बहुद खस्थ'बो लादोंमोन, गोसो होनानै मावदोंमोन। दा जोंनि दैदेननायाव गोबां जिल्लाफ्राव कंग्रेसआ डेभेलपबो जाबोदों आरो जों जइनिं प्रग्रामबो लादों। बाखि जोंनि डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा मिथिगोन। दा आं दिनै इसेबां खामानि मावनायनि उनावबो जेब्ला खामानि मावबाय थाबाय, गोथौ सिङाव हाबबाय, PCCनि मानसिफोरजों सिना परिचय जाबाय, बिथांमोनजों थाफानानैबो मावबाय। आङो दिनै मिथिबाय जे कंग्रेसआ आरोबाव बिटिआरखौ लानानै बिसोरहा जेबो मोनसे उननि थाखाय साननाय गैया। दा जायफ्रा कंग्रेसआव दङ हयथ' बिथांमोना साननैनि थाखाय आंखौ हामा मोननो हागौ दोलो सोलायनायनि थाखाय, खिन्थु आं दिनै बेखौसो बुंगोन नोंथांमोना एसे सिन्था खालाम आरो फुराना कंग्रेसनि दैदेनगिरिफोरनाव सों जे कंग्रेसआ BTC बा बिटिआरनि मानसिफोरखौ लानानै बेसेबां गोबाव थगायबोखो, बेखौ नोंथांमोना सोंना लाग्रो। बिनि उनाव जोङो बिथांमोना बुंदोंमोन जे एइबारनिफ्राय जोङो एलायन्स खालामनाय नङा, जोङो थगायनाय नङा एइबारनिफ्राय बिथांमोना बुंदोंमोन। खिन्थु जोङो बिथांमोननि जि मावनाय, बिथांमोननि जि निति, बिथांमोननि जि साननाय,
जों बे गासैखौबो जों मोनदांनानै दिनैनि दिनाव जों बेखौ मोनदांनो जों बुंनो हायो जे बिथांमोना आरो दिनैबो बे एखे डिसिसनखौ बिथांमोना लागोन। जों बेखौ दिनै नुबाय। अब्ला बिथांमोना जुदि जोंखौ जेब्लायबो बायलाय फानलाय खालामोब्ला जोंहा बाहाय मा थानो भबिष्यत हिसाबै जोंहा जेबो थाया। पार्टियाव जों बयहाबो थायोबा पार्टिया मोनसे स्टेन्ड जाहैनायनि बयहाबो सिमां थायो। खिन्थु नों जाय पार्टिया बाहाय मोनसे आबाद खालामनानै आबादाखौ देरनाय समाव फानजाथाव जानाय लोगो लोगो फाननायनिसो जुदि सिन्था खालामोब्ला बाहाय जों आबाद खालामनानै हालेवनानै माइ गायनानै खस्थ' खालामनानै जोंहा मा लाब जानो? जोंहा जेबो लाब जानाय नङा। पार्टिया जेबो लाब जानाय नङा। जों बेखार जों बिटिआरनि जोङो जाति जनगोष्ठीनि मानसिफोरखौ जोङो गोसो बायहोनायनि सारा जेबो जानाय नङा आरो बिथांमोननि गोबां न'खरफ्रा नस्थ' जागोन, गोबां बिथांमोननि भबिष्यत फिउचारा नस्थ' जागोन। दा बेखौ जों साननानै जोङो थाबैनो जों थांखि लानाया मोजां जासिगोन होननानै जोङो दानि जे सोलिबाय थानाय जे UPPL जे सरकार, जाय सरकारा खम समनि गेजेरावनो बिथांमोननि खोथा होनायफोर रायजो राजाफोरनि थाखाय मावनाय आरो डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय आरो मावलांनायनि जे सान्थौफोर बेफोरखौ जों नायनानै मोजां मोननानै दिनै जों कंग्रेस दोलोआव जों हाबनाय जाबाय आरो UPPL दोलोआव हाबनाय जाबाय। कंग्रेस दोलोनिफ्राय जों ओंखारनानै दिनै UPPL दोलोआव हाबबाय आरो बे UPPL दोलोखौ जोङो बिसिनि मावनायाव जों थाफानानै फैगोन समाव डेभेलपमेन्टनि खामानि जों मावनायाव सरकारजों सालायनायाव जों रायजोनि जानानै पार्टिनि जानानै जों मावलांफानो जोङो गावखौ जों थियारि खालामदों। जोबथा आं बेखौल' बुंनो सानदों जे जायफ्रा बिटिआरआव दिनै कंग्रेसनि मावग्रा जानानै दङ आरो कंग्रेसआव थानानै दङ नोंथांमोना मोनसे खोथाखौ सिन्था खालाम जे फैगोन समाव कंग्रेसआ नोंसिनि भबिष्यतनि थाखाय सिन्था खालामदों ना खालामाखै। जुदि नोंसोरो मिथिदों जे सिन्था खालामाखै होमबा नोंथांमोनाबो थाबैनो थांखि लानाया मोजां आरो थाबैनो थांखि लानानै नोंथांमोनाबो थाबैनो दोलोखौ सोलायनानै भबिष्यत थानाय मोजां मोनसे पार्टि डेभेलपमेन्टनि मावग्रा पार्टि भबिष्यतनि सानग्रा पार्टि हारिनि बयनिबो थाखाय सानग्रा पार्टि UPPL दोलोआव नोंथांमोनाबो जइन जानाया मोजां होननानै आं दिनैनि दिनाव मिडियानि थ्रुयै आं बेखौसो बुंनो सानो। दा आङो बयखौबो हामबायनानै आंनि फंनैसो बुंनायखौ आं बावनो दोनथ'बाय। हामबायसै।